मेंगुलायबाय आरो नों हो बेखिनि खरसा खालामनायखौ मेंगुलायबाय आरो दखनाव लाबाय होनना फैसाखौ हरनो गोसो गैला अयनाय थाबाय मबाइलखौनो हानला खुलुमबाय सोनाफोरनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड टाइम कफिनखौ सोबोरबावबाय सबाय माजे जोफाव वारनाय महर लानसिना दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोसनाय खालामजाबाय हादोंमोन इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आरो ओंखारबावबाय आरोना नेक्स्ट दिनावबो बेबायदिनो बिमा फिसा साथामजों लाद्रा फेद्रानो फिसालाखौ स्कुलाव दोनहैखांनानै बायदिसिना खामानि जि जोम सुखांनानै थिग मैयानि बायदिनो मिन्थिया ओमफ्राय मा टारगेट लादों मा मादों खिन्थु ओंखारदोंल' आरोना थ' नालाय बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्ड टाइम जों मा शेयार खालामलांनो हायो ফুলে যে একদম হেৰি হৈ যাব বস্তুটা গুলগুলা হৈ যাব একেবাৰে কিছু না রং থং কিচ্ছু না যাব একদম গ্যারান্টি দিম এইটো কিচ্ছু না রং থং কিচ্ছু না হলে এইটা তো ব্ল্যাক কোয়ালিটি থাকে গেল এইগুলা বেলেগ হয় না পাতলাটো ছুটি একদম এটা মার দিয়া लाबाय सुनाफोर जादा जा बेखौनो लाबाय आरोना आङो फास्राखौ गलाबखौहाय थ' ओमफ्राय सिदा दखानाव फैनानै एसे फुवार नायबाय आरोना सान्दुं फारसेबो नायलायबावो बारा नायबाय थाबाथाय ओमफ्राय बिथाङा मा बुङो एसे गाननानैबो सर'बाव मोसानायबानो जाबाय आरोना समायना इदि आरोना माने ओमफ्राय जेने थेने केमेरा हमना होदों नै बेखौ नायदोंमोन आं सुनाफोर सान्दुङाव फुलाला नुयोना फुलेले नुयो माइदिबाबो समायला सेटबाबो समायला मास्राइसआव माइदिबाबो समायला आं बादिखौ आरोना बुद्रांद्रां जाबाथाय जेबोआनो समायाहाय अननायनो अब्लाबो उफाय गैया माइदि बिबाय थादोंमोन माइदि नङा ओरैनोसो बैफोरलाय माथो बैफोर खालार माइदि नङानो मा खालामबावनो आं फैनाय लोगो बै खालारखौ फसायबाय आरोना ओमफ्राय बिथाङा होनबाय थाखादोंमोन ओमफ्राय एकदम माइदि नङाब्रा बैयो हरेक मालासो होमबाबो बार रागा जोंबा लांबाय नै बेफोर एसे आधा आधि माइदि आं गोजा गानबाय थाग्राफोरबायदि आरोखि बेखौबो देखायदोंमोन मा होनना बुङो बेफोरो ए भगवान उन्दुलांसै आंखोजों उन्दुदो नोङो दे फैदो ओंखारदो दुकानदार खालि जानायनि ओमफ्राय मा माल लाफादों दा बुंसै मानसियानो हरदो दखनाव लाबाय होनना फैसाखौ हरनो गोसो गैला अयनाय थाबाय मबाइलखौनो हानला मालाय बायदि सेट दामि लादोंबाथ' गैलामोन गुजागौमोन बिदि नङा आंना एकदम लाखांबाय नालाय आरो माथोबाव रौना होबायबो सिदा सिरि लाखि गैला आरोना थाथ' थुथ' गैला दुनियानि लेथेर पेथेर बुस्थु बायनांगौ हिनजावफोरनो हरदोंहाय मोखाङावबाबो माबा आइब्रसनिफ्राय काजलनिफ्राय माबा लिपस्टिकनिफ्राय सिन्दुरनिफ्राय गोदोनायाव गाननोबाबो मालानिफ्राय सनानिफ्राय आसाननिफ्राय फास्रा दखना ब्लाउस भगवान मा होनना बुंनो आरोना आरो बेबायदि एफा बुस्थु नांगौआव मारै हेभि बायनो हानो जों बादिया नांबाय थाला लबबो गैखाथारा लानां हल्लां गोथांखौनो मोनसे लानानै फैबाय जा लुजोब्बायहाय भगवान बिफा मा जाबावनांगौ हनै दुब्लि गेजेर लामा गैयि सिन्थायनो मालाय लुहैनानै थाजोब्बाय ग्रें सेस जाहाल'सै खोमा फैदै फैगाफा बारायगाफा खनसे फैगाफा नुफैगाफा नै माबि वाल होगासिनो फ्लाइअभारसो फैबाय माने जोङो आगोलाव मा होनो सरबनि सानजाहा बारा दंगैयामोन ना दा सानजाहाबो होखावथारबाय बांसिनसो जालायलांसै होननाय जानोसै नै लुगासिनो वाल होगासिनो क'क्राझार फ्लाइअभार नै लामा गैयाबा मालाय दलदब लुनानै थाहैबाय बोरै थांगोनसै आरो जेनलाब जेनथाब होनानैबाबो थाहैबावसो बे फ्लाइअभारसिम अट' बार जे जों फैयो खुनु बेला बे दखानफ्राव जों जाफेराखैना बिफा जाफैनाय जोंना ओरै हाबनांगौमोन थांबाय थालिया जोङो हाफि लिप्सखौ बेसे नायहैबावनो नै बिराद जाबायहाय सानजासो बांसिन जालायलांबायसो नै ओरै
ओरैबो लुहैबावबाय हनै भगबान सोनाबजोंबो जोंहाखौ बेंखनजोबनानै मानसिफ्रा वाल होखांजोबबासो जों थाहैनोसै नै आयै थिनखनियाखौनो बायदि होनानै थाखो मालाय नै थिनखनिया ना न' बानायगोन ना मा बानायगोन फिसा फिसा वाल गाहाय गाहाय होनानै थाजोब्बाय हनै आयै जेनलाब होनानैबाबो थांबावबायसो हनै औवानि जेनलाब होनानै हस्पिटाला ओमफ्राय माबायदि ग्रें ग्रें थाहैखो मालाय हनै जोंहाब दैलाङा खस्थ' मोनदों दाहाय ना जेनलाब होलायलायनाय बेस्रा औवानि सायखं जोंनियालाय बिदि खस्थ' मोननाय नङा एकदम लामाजों नांजाबनाय आरोना जोंहासो थांनो हाथ'वाखै दलदबनो ओरैबो ग्रें ग्रें ओरैबो ग्रें ग्रें नुबानो मालायबा मालाय गोजानल' मोनना होखायोहाय नै आरो नै हा गोबावसो सोरहाबा आयै इसोराहालाय माला बिदि जेव जेव औवा सुंखानो मोनबावगोन बिफा जोंहा सेस मालायनि औवा सुंथानायफोरखौनो आइदै ओमफ्राय बांद्राय बे लामा सेरनि न'फ्राबो आयैयावना खानानै आं बायदि मेमब्रांब्रां जाजोब्बाय आरोना अन्थाव बाथावनो आंथ' बिदि सरासथियाव थानांगौबा दाबायदियाव मा जाबावगोनथाय मानसि मेमब्रांजों न' मेमब्रांजों खम समायफ्लेगोन नायलाय जि गुफुंखायो दाबायदि दिन जिफोरखौनो लामनो खस्थ' मोनलायलायगोन दलदब सफैफिनबायबो आरोना जोङो खुनु राखा राखिनाय होननायसो ना मा होनो नोंथां मेंगुलायबाय आरो नों हो बेखिनि खरसा खालामनायखौ मेंगुलायबाय आरो हां गोलाव लालायबाय नामा नङाहाय गाव अननानै होनायसो मालाय बायदि बिलाबायखाया आं बिदोंमोन नामा नोंनाव मोजां खिन्था गासिबो ना नङा आंखौ लालाबाय सानगोन मोजां खिन्थादो बाल आं संनानै रोंनानै जबरदस्ति होनाय बायदि मोनथारबाय आरोना माने बे कालारखौ दाख्लै लागायदोंमोन आरोना बेबायदि कालारासो मोजां आनकमन सिम्पोल होननानै ओमफ्राय बोरैबा थांनानै थागसो हाबैया लोगो सायावनो दोन्दों बेखौबो दामा जिखियानो जादोला बुस्थुआ जिखियानो जादोला बेखौनो एकदम दलदब लाबाय आरोना बेनिफ्रायनो जेरावबो थांनोबो हाला मानोबो हाला गोसोआनो मेगनाबो थांला ओमफ्रायहाय बेबायदि रोखोमनो माथानि बिदोंमोन आरोना बाट गैया जेबो कालार गैला बेबायदि बेलेग रोखोमनि ओंखायनो बे एकदम रेजें मुरिखौनो लानानै फैबाय आरोना नै बेनो आरोना सुनाफोर नै बेखौनो लानानै फैदों हा गाननायसै गाननायसै थिनबावदों आंखौ गाननायगोन दे बिदि आरोना सोरबा आंखौ मांख्ले होनबा हामबायसै जोंहा कालारखौ बोरैबा फसायदों आरोना बुस्थुखौनो बिदि एकदम सिमेन्ट कालार ना मा होननांगौथाय बिफा एकदम बेरे जेंजेंआ सिमेन्ट कालारानो होननांसिगोन जाबाय दे आरो माथोबाव ओमफ्राय सोरबा सोरबा दामखौबो साननो हागौना आब' बेसेबां लानाय होननानै आगै बेसेबां लानानै जेबो नङा 500 आरोना खमाव बिबावबासो मोनबावगौमोन नामा दे ओमफ्राय 650 होनदोंमोन ओमफ्राय आंबो 450नि बिबाय बायदोंमोन ओमफ्राय हरानो ओमफ्राय 500 थाखानि हरबाय आरो माथो होनबावनो लानानै फैबाय आं ओमफ्राय लोगोसेनो जेबो गैया नै ब्लाउस लादों आङो ब्लाउस गांनै लानानै फैदों आरोना ब्लाउसखौबो बेबायदि खालारनिखौनो लाखाबायमोन ओमफ्राय बोरैबा दागो नांनाय दंमोन ओंखायनो दोनफिनबाय आरोना जोङो ओमफ्राय गांसे ओरैहाय आङो दानटाने गोसोम लानानै फैदों आरोना गांसे आरोबाव गांसे गोसोमा बोरैबा गोजाम जाम जाबाय आंना फारबा फाख'नांगौ जाबखोनानै जिलांनो हासिगौ ओंखायनो गांसे लाफिननानै फैदों आरोना ओमफ्राय नैबेखौ टारगेट गैयामोन लायनांगौ ब्लाउसल'मोन आरोना ओमफ्राय बोरैबा बिफ्लांनानै सिम्पोल नर्माल मोननानै ओमफ्राय बिथाङा गावनो सिम्पोल नुदों लानोबा लादो होननायखाय लाबाय आं सनाफोर अननानै थिनबासो लायो आङो बिलाबायखाया दे बिदि नांगौ आंनो बिदि नांगौ होननानै बिलाबाय थाखायाखैमोन आरोना ब्लाउससो लायनानै थांदोंमोन जासाबबाय आंना नै आयौ गैयासो होनदोंहाय बेयावनोबा लामैनो थांबाय नै हिसाब खालामबानो मोनसिना ओमफ्राय आं मिथिलाहाय फास्राफोरखौ बायफेराबो मायाबो 400 गांलाब लाब 400 ना 350 लादोंमोन ना फास्राखौ 400 बिबाय थादोंमोन ओमफ्राय 350 नि हरदो होननानै 350 नि हरबाय आरोना दा मा होनना बुंबावनो लेडिस प्रब्लेम होननायसो जानोसै
बेखिनिखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय ब्लाउसआ गैया नङा दङ आंनाव बाथ' खालारनि दङ आंनाव गलाब दङ आंनाव गोथांसो दङ आंनाव मोनसेबो हाबला आरोना आसुरित फोथायनाय नङा गोदानसोयैनो दंजोबो बुस्थुफ्रा इसिबां गानसोमबाय थानाय जाखाया नालाय ओमफ्राय एकदम हाब्लाब्रा अयनाय माने आङो जा नाम्बारखौ गानोमोन एसे बिनि गोजौसिन लेभेलाव थांनो हाबावबाय आरोना आं साक्सेसफुल जाबाय मिथिबाय मालायफ्रा गाहायाव फैयोबा ओमफ्राय आं बे ब्लाउसफोरखौ एकदम गारा ना बे लेभेलाव फैफिननो नाजागोन माला नाजाबावगोनथाय आंखौ खुगाजोंल' नाजागासिनो दं दे एबार नेक्स्ट लोगो मोननायाव नोंनि उदैयाबो गायब जानांगौ आंनि उदैयाबो गायब जानांगौ नङाबा दिगदार दंसै मिथिबाय सानैनिबो उदैया गायब जानांगौ एकदम सबसे फार्स्ट लोगो मोनलायबा उदैखौसो चेकिं खालामनाय जागोन आरोना गावनिखौबो आरो आंनिखौबो एकदम उदैफ्रानो नुसारजोबनाय आरोना ओमफ्राय बेफोर दख'नाफोरखौ आङो दाबादियाव माने बिराद सुखुल आरोना बै समाव बिराद मोजां मोन्दोंमोन बे गेजेरावबो ओरै बोसलायनाया हाला बिदिखौ दा खालि मोजां मोनो होमबा जिङाव एसे गाहायाव एसे आरोना बिदिखौल' कालारा जेखियानो जादोंला दख'नाखौ बिदिखौ मोजां मोननाय जादों जेखियानो जादोंला सोरबा साननो हासिगौ बे हरेक मालखौ देखायो नामा मालायफ्रा 5,000 बायोबा आंना 5 लाखनिसो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच